बा डिसेम्बरनि 11 तारिखनिफ्राय हरनि 9था 9:30 बेयाव ओंखारलांदों। मा मुं? रंजालि बर'। नोंनियालाय? आंनिया मन्टु बर'। गामिया? धमधमा हाग्राबारि। नोंनो फोरमायलाङाखै नामा? खोन्थायाखै, खारखोमा लांदों, सोरजों थांदों मिथिया। हराव गारि फैदोंनो, गारिजों लाना थांदों। बेनिफ्राय आं फुङावसो मिथिबाय, उन्दुना दंमोन आं। आरो हिनजावाबोलाय जौ सेरेब लोङो, लोंनानै गुबुन थांदो। बेनिफ्राय गोदान नाम्बार बानायना लादोयो, आं मिथिया। उनावसो गामिनि मानसिफोरा आंनि बिबाजै जानाया खोन्थादों, नाम्बार बानायदोंमोन ओरै होननानै। रावनिबो नाम्बार गैया बियो। बिनानावफोरनियावबो बायदि बायदि आलासिफोरनियावबो नाम्बार बियो। मुसलपुरावबो न' बिनिया मुसलपुर नारेंपुर पलासगुरिनि नाम्बार बियो, नाम्बार रावबो होआ, मिथिया उनुवा होनो। बिनानावफोराबो मिथिया उनु होनो। मागोनि दमासि बायनायनि उनाव बिसोरो बिब' बिनानाव गासैबो जमा जानानै रां रुफानि थाखाय नांलाय खमलाय जादों। नोंजों? बिनानावफोरजोंनो जादों। न'आव थांना दंहैयोमोन? न'आव थांना दङमोन। आं खोनाना मोनो, आंबो थांदोंमोन ना। ओमफ्राय बिफंनियावबो नाम्बार बियो, नाम्बार गैया, किबा गैया ओरै होनना बुङो आरो। न'नि मानसिफ्रा नोंजों सापर्ट गैया? हिनजावनि न'खरनिया? खोन्थायाखै रोखायै? खोन्थायाखै, रावबो खोन्थाया। म'व दं म'व गैया बेखौ मिथिया। सोरबा लांनानै बुथारदोसो ना मादो जेबो उदिसखौनो मोनाखै। आं नागिरबाय थादों, मोनिखाय होनो गोनां जाहैदों। थानायावबो एजार होदोंमोन। एजार होनायावबो थानानिया धमधमा थानानिया आरो धमधमा थानायाव एजार होदोंमोन आं। गोबाव जानायखाय एसे रागा जोंदों। बेनिफ्राय आं फैगौबा फैगौबा होननानै साननानै नेबाय थादोंमोन। नाथाय हा खबर उदिस मोनाखै, रावबो खोन्थाया। म'व दोङो म'व गैया, नाम्बारबो बिबाबो नाम्बारबो होजाया। बेनि आखायाव गोदान नाम्बार दं? गोदान नाम्बार दङ, गोदान बानायखोमाना लादों। न'नि मानसिफोरजों सोमोन्दो दंना गैया ओजों गावसिनि? दोङो, इसोर दोङो। ओजोंनि न'खरनिफ्रा खोन्थाया? खोन्थाया, रावबो खोन्थाया, बिनानावफोराबो खोन्थाया। नोंजों नांलायबाय दंमोन? नांलायनाया ओरैहाय नांलायाखै, ओरैनो दै गुदुंनि थाखाय खमाखौ मासे खावनायलाय दा न'आव फैनानै दुगैनो नागिरदों। 6थासो बाजायाव दुगैनो होननानै माबाबाय। ओमफ्राय दै गुसु फुदुंनाय फुदुंदोंमोन, दुङासै। ओमफ्राय दै गुसुजों दुगैनो होनायनि थोरिया नांनाय रखम जानानै मुगासे मोनखांनायनि उनावसो मानसिखौ नागिरबाय आं। मानसिया गामियाव थांनानै बाय बांला लोङो, लोंनानै ओंखामबो जानानै ओंखारलांदों। दा मा बुङो? फैफिननायखौ लुगैयो नामा? फैफिननायखौथ' लुगैयो, लुगैनाया गावासो फन हरा मोन हरा। मबा दोङोबाबो आं लायनो थांगोन, गाव जुदि फन हरोब्ला। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? रायजो राजाखौ नागिरनो जेराव मोनो बेयाव लाखिना दोननानै फन हर। नोंनो? आंनो नाम्बारखौ होनोसै ना?